Everyone, welcome back to Mithi Nursery YouTube channel. So logofer dayo dose eta bajibai dose store off खालामनानै रुमाव थांथ'नोसै खारन ओंखाम जाना फैयाखैमोन ना बिराद ओंखाम उखैबाय दायो थांनानै लान्च रेडि खालामनानै जायै लोङै आरो फैफिननोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना नै मोजां क्रान्चि लभारा दङ स्टकआव मोजां दङ जाय जाय नांगौ लांफैदो खानो बिराद मोजां बेनि आंबो खानानै दङ लास्टिंआबो बिराद मोजां आरो लोगोफोर नै ब्लु कालार जि मोजां नै ओमफ्राय आरो सिम्पल डिजाइन नांगौबाबो मोनगोन लोगोसे पिंक नांगौबाबो मोनगोन ब्लेक नांगौबाबो मोनगोन व्हाइट कालार नांगौबाबो मोनगोन पिंक कालार नांगौबाबो मोनगोन गोमो कालार नांगौबाबो मोनगोन माने प्रिन्टेडफोर नांगौबाबो मोनगोन आरो गोबां रोखोमनि मोनगोन आरो क्रान्चिखौ स' फैदो लोगोफोर नोंथांमोना आगैमोन कलेजाव थांनायाव खानो लबार खानो बा लांफैदो आरो बबे जाहारनि जा मोजां ना आगैमोन जा मोजां ना आगैमोन दंबावो ओइ लबारफ्राबो झुमकियाबो दंबावो लांफैदो दायो जोङो सुजोबथ'बाय ओमफ्राय थांथ'नोसै साबिया थांसैलाय ओंखाम संहैदोलाय हिन्जाव मानसिनि जिबन मिथुआथ' आराम दा मालाय जिराय ओंखामखौ मोनजागोन आंहा संहैदोलाय आरो गरमाव हायानो फैदो लोगोफोर माबा मैगंफोरबो बायना लांनोसै रावबो खुलिया ओंखायनो थानो एसे बोरैबा नाङो दा टाइमाव आरोना बेलासियाव फैजोबो खिन्थु गासिबो नारनांगोन मिस्टार इधर देखो मिथुराज दैलां बोथोर जाबायना माइ गायनाय जाबाय थाला मारिगासिनो बिथाङा आं नेगासिनो मिथुआ गाखोबाय दायो मिथुआ गारि सालायसिगोन नै दायो माखौबा बोखोबाय ओमफ्राय दायो खारसिगोन नै स्ट'र ओमफ्राय सोरबा फैनानै जुदि जोंखौ दखानाव मोनाबा एनै कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ ना लोगोफोर बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामहरबानो जों इमिडियेटलि दखानसिम सफैगोन आरो लोगोफोर दे खोन्थाखाबाय थांफिननांलाया आरो 108आवबो हाया जों बिराद स्पिड आरो लोगोफोर दायो सफैबाय ओमफ्राय दहाय ब्रेकफास्ट खालामलांनाय थोरसिखौनो सुवाखै लोगोफोर दायो सुदोलाय सान्दुं गोसायाव कितना खस्थ' रे बाबा शादी करना भी अखा हां जाबाय लोगोफोर सान्ति मोनथारोहाय बिदिबासो जानाय थफ्ला डास्टबिन बेयावनो दोनथ'नोसै दाय गारगोन सावनांगौ मा संनो जादों मैगङानो माथो जेबो गैया दालिखौनो जानोसैहाय लोगोफोर दालि जानो लुगैबाय दिनै दालियाव आलु एसे होनोसै फान्थाव भाजि बेखौनो जानोसै आलुखौ बाथोन खालामसै लेमन सेबनानै गोथाव संसां टमेट'खौ दा मोनायाव जानांगौ मिथुनो मा बाथोन खालामजायो बेखौबो टमेट' दालियावनो होनि नामा जेबो गैला मैगङानो बेखिनिल' क्या करा जाय संलाबायनोसै बेफोरखौनो लोगोफोर दायो दालिखौ कुकारावनो बायहरग्रोनोसै थाव हालदै संख्रि होबाय आलुबो होफाबाय ओमफ्राय नैबे थाइखा गोराना बेखौ मोनसे होनोसै ओमफ्राय लोगोसे सामब्राम गुफुर मोननै होनि ओमफ्राय नैबेखौ सुनानै ओरैनो दसे होनोसै जानो लुगैदों माने आङो ओमफ्राय लोगोसे आं बेयाव मा होनो सानदोंमोन र' बेखौबो एसे होनि र' नै पासफुरनखौ मोदोमनायनि दालियावहाय सवाबि इसको हुसेल मारेगा आलुबो होनोसै थाइथाम बेयावनो बहायबाय थाब जानाय बायदि बिराद दै गांबाय लोगोफोर गिलाससे लोंना लानोसै बिराद ओंखाम उखैबाय ओंखायनो दैखौनो लोंनानै एसे गोजोनथ'नोसै आरो एसे गारि सुखावगासिनो मोजां मोनदोंना गारि सुना बस आच्छा लोगोफोर दायो आंना मा होनो दालिया मोनबाय आलु सालु बाथोन सिफ्लेनायाव गैला बिदिनो गथा जानोसै ओमफ्राय सिम्पोल जानोसै आरो नङाबा आरो सोरबा होनो सानफ्रोमबो ना बेदर जायो किडनिफ्रानो डेमेज जाजोबसिगोन खोमा होननानै कमेन्ट हरलाय लांसिगोन सोरबा नङाबा हरोआनो आरो सानफ्रामबो जाया जोंबो जेला जायो बे दिनाल' भिडिअ बानायनाय जायो नालाय ओंखायनो ओमफ्राय आरो सिम्पोल बा भिडिअ बा नायनोबो नागिरा नालाय ना बेदर नुवाबा लोगोफोर होनबाबो बानायबाय दिनै आङो सिम्पोलबाबो जानोसै ओंखाम सुनानै ओंखाम बहायनोसै खोबनानै दोनसै जानोसै नो थाइखा होलायनाय एसे खैसिब मोदोमफ्रु मोदोमखादोंहाय लोगोफोर
Bra. Nah, cover it lah. बे रुमनि हालोदाबो मा जानानै दं जि खननो दं नै लोगोफोर बे रुमावबो गेस्ट रुम बियो जोंनि आलासिफोर फैबा थानो हायो बेयावहाय ओमफ्राय नै आलनायाव फुल जिजों आंनि दख'ना सुजोब्बाय माने आं इफोरखौ आखाया आंना मोजां मोनबायना लोगोफोर टंलानि डक्टरजों नायजानानै बिजि थुनानै लक्ष्मण बर' ना मामोन आरो सारा नोंथांमोनाबो नायनोबा नायनो हागोन आरो गंसे दंबावो नै इथिंसो थुनो ओमफ्राय दायो इफोरखौ सुनो हाबायना सुबाय दायो खननांसिगौल' आरो लोगोफोर जानोसै लोगोफोर नै मा मोस्रोम फैलाबायखोहाय दासो खुरनाय ओंखामालाय दालिया दे खुरलाय सिम्पोल खाना बाट टेस्टि प्रटिन नामा सावरां फुखौबो आं जागोन नोंथ' जायाना गिलासखौ लाबोजाया लाबोनो र' वाव यामी